खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर आयु फेनाबो जि बुरजा दङ गांथाम गाहाम बेखौ सुजोबनांगौबा थैखाबायलां फाग्ला बोरनाय गोनांनि गस्ला पेनखौ सुयै आंहा बुरलायलांसिगोन मा हाबा जाबाथाय बिसिफोरा हौवाफोरनि गस्ला जि जोम सुनो थोयो खालि बिसिनि जि जोम सुबाय थानानै होनांगौ जायो सानफ्रामबो बाखायसो आं जोंनिखौबा सुनानै होआ पाप्सफ्रा गांसेबो सुवा दख'नाखौनो होन गस्लाखौनो होन गांसेबो सुवा सुनानै होनायाथ' गोजाननि बाथ्राबावसो दख'ना गांसे लामनायखौनो थिखोनानैबाबो दोना पाप्सआ बहाबा थांबा बे फाग्ला मोद्ला पाप्सनि गस्ला पेनखौ सुयैनो आंना आखाया दामख'जोब्बाय सुवालां बालनि गाग्लिनानैसो दोनगोन आं बाराखौ बादा दाउब साराय फाग्लि दाउब गोरान नै ओंखाम लाबोलाय आंनो माबार फाग्लिया खोमाखौनो सेनायलायबावा आजिखालि जामबायथ' फाग्लिया दाना खामानि मावला जामनायखायनो दाउखा दन्दि बायदिसो जासिगोन नामा बेलाय फाग्लिया मोदैनो दाउखा दन्दि बायदि बाखायसोलां बाराखौबा मा हिनजावफ्रानो मास मोनथामनि उनावसो लांजोबोब्रा आंनालाय माबा सिगाङावल' आराम खोथा थिननाय मानि मावजोबो उनावबाथाय मावला नांलायबावोसो फाग्लिफ्रा खालि गोदान समावल' हायलोब सना दार्लिं फिसाइफोरजों जेब्ला मास मोनथामसो जागोन अब्लाथाय गैलाबो नांलायबायसो एसे होनबानो दाय जायो फाग्लिसो मानसियानोबा माथो ओंखाम संनायखौनो दाबो लाबाब्रा बेलाय सेंलायलायबावाखैसो हिनजावखौनो सासेसो लाबावसलां बाराबा सासे ओंखाम फुना होग्रा सासे जि सुनानै होग्रा आरो सासे मोदोम नानानै होग्रा लाबावनांसिगोनलाय जानाय नंला आच्छा ओंखाम उखैनो हालां फाग्लि दाउब'आ दासिमबो फैया दाउब' ओंखाम फुना लाबो होनदों फाफसि मा फाग्ला गोनां मोसायब'आ मा जाबाय थादों नोंलाय दहायनिफ्रायनो होग्रा उसि जेबो जायाखै दाउब' जायाखैबालाय मा फाग्लानि गाबज्रिबाय थादों नोंलाय फाफसि मोद्लालानो हाट फाग्लि ओंखामसो बिहरदोंमोन आं ओंखाम फुना लाबोदोब्रा दाउब' जानोसै आं ओंखाम उखैनोनो हाला आं मोनथिया गाबागाव खुरनानै जा आंहा बिउटि पार्लाराव मोखां सुजाहैनांगौ ओरैनोबा मोखां साफा जानायनि हाय फाग्लि ओंखामखौल' खुरना गालांब्रा मा जानोखाय ओमफ्राय नों बिउटि पार्लाराव थाङो मायो थांदो हाय आं खुरा मैला नाङो ओरैनो बाहादेलायखाबाय थै फाग्लि खुरना होलांब्रा थै आं मोनथियाहाय गाबागाव खुरनानै जा आखाइ दं आथिं दं मा जाबाय बायदों नोंना आखाइ आथिङालाय ओंखाम खुरगासेखौनो खुरनानै जानो हायाबालाय बे आखाइ आथिंखौलाय मानोथो हरदों भगबानालाय बा बुंनायावथ' बिराद खोब बुंनो रोङोलै नोङो फाग्लि थां फाग्लि दाउब' गोरान नाङाबो नोंनि खुरनाय जायाबा आङो थांदो मानो थाबावखै बिउटि पार्लाराव थांनो होनलाय थांबानो जाबायना हिनजाव गरायसो लाबावसै आं हासिबाव मोदलिलि नायनो सुखुथारलासो आंखौबो फान्थिथि मोदलिलि दाउब' गोरानसो जालांसिगोन मानसियानोबा खामानि थिनबाबो मावा थाद जानला मोनला दा होनखा आंखौ गावहालाय मोदलाला फानथा निउलालासो मानसियानोबा ओंखाम खुरगासेखौनो खुरनानै जानो हाया सानफ्रामबो जानोबानो खुरनानै होबाय थानांगौ बेसे खुरनानै होबाय थानांगौ नोंलाय बायलां बिदि जानाय खिनाय हौवाखौ आंनोबा ओंखामखौनो खुरनानै होआ नोङो मा हौवाया खुरना होनांगौ नामा नोंलाय हौवाया खुरना होनांगौ बबे दुनियाव नुखो हौवाया ओंखाम खुरना होनाय हिनजावनो फाग्लि मोदलि बाल नों बायदि हौवायाल' बिसिफोरनो ओंखाम खुरना होआ मालाय हौवाफ्रा मालाय बिसिफोरनो ओंखाम खुरना होयो सोरखौ नुवा नोंलाय फाग्लि हौवाया बिसिनो ओंखाम खुरना होनाय दुनियाव नुफेराखै आङो हौवाया बिसिनो ओंखाम खुरना होनाय नोंसो नुवाखै नाथाय आं नुदों थादो आं थांसै बिउटि पार्लाराव ओंखामफ्रा गावबागाव खुरनानै जा हायोब्ला बे आंनि बालथियाव सोमनानै दोनै जिफ्रा सुनानै दोन नै होजागोनबो दाउब' गोरान राननो हौवाखौ खामानि थिननो हामा मा थिनाय बेलाय मा थिनाय बेलाय नोंबा आंखौ सुनो थिनो आं नोंखौ सुनो थिननायलाय माथो जाखो बबे दुनियायाव हौवाया हिनजावनि गस्ला जि जोमखौ सुनानै होनाय नुफेरखो नोंलाय दाउब' मा दुनियाजोंसो रुजुयो नामा नोंलाय फाफसि मा दुनियानि हौवाफ्रा सुवाबानो नोंहा सुनाङा नामा फाफसि मोद्लाला फानथानो मानसिया जानोल' जौखौनो बबे खन्थाइ रायथायाव नुवा नोंलाय फाफसि मोद्ला हौवाया हिनजावनि जि सुनाङा होननाय थै नोंसोरखौ जोङो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो जि सुनो होननानैसो लाबोखादोंबा नै फाफसासो थैजासे ओंखाम ओंख्रि संनानै जि सुनानै जाहोबाय थानांगौ नोंसिनो बा आसोल हिनजाव गराय लाबाय होनलाय माथो औलै फाग्ला लाबा माथोब्रा लाबायलां आरो लाबावनोसो नागिरबावदों आं सासेबाव हाब फाग्ला साबेसे हिनजाव लाबावगोनब्रा नोंलाय है मोनबानो लागोन खोथा गैया है बेसेबां मोनो अब्लानो लागोन नांगौबानो लाबावगोन हा मा खालामनो इमान बुरजा हिनजाव नांगौब्रा नोंनोलाय फाग्ला सासेयानो थोलायलायै फाग्ला हे फाग्ला हिनजावफ्रा सिगाङावल' मोजांलै उनबाथाय नायजाला उनबाथाय मास मोनथामसोनि उनावबाथाय हाब मोजां नंला जायो बेखायनो बायो आङो गोदान लानो लुगैयो हुंला हिनजावफोरा मास मोनथामसोनि उनावबाथाय माबायदि नायजालायो अबस्था जायो बेलाय खोन्थाब्रा आंनोबो फाग्ला मा खियंला फाग्ला नोंबो मिथिनो लुगैबाय नामा औलै फाग्ला हे जाम्बा हिनजावफोरा बिसिफोरा सिगां टाइमावल' बिराद मोजां डार्लिं सना बिबि होननानै बुंबाय थायो जेब्ला मास मोनथामसो जागोन अब्लाथाय नायदो नोङो बेनि आखलखौ फाग्लासो माबा नांलायनायानो बुलायसो नांलायबावो थैखागोनसो एसे एनैयावनो दावराव जाबाय थायोलै खामानि मावनो थिनबा मावा माबा जि सुनो थिनबा जि सुवा आंनिखौसो सुनो थिनबा गावनिखौसो उल्था सुनो थिनो फाग्लिसो नांलायग्राल' जाखायो माइरि माबा फिसाइफ्रा बिसिनि दख'नाखौ सुना होनांगौनो थैबायलै बेखायनो हायोब्ला सासे जि सुनानै होग्रा सासे ओंखाम खुरनानै होग्रा सासेया गय फाथै रोगानानै होग्रा सासेया मोदोम नानानै होग्रा लाबावसो नागिरबाय आं हिनजावखौनो थोद फाग्ला नोंनो हारसिङै दामा दामि हिनजाव लानांगौबा जोंहालाय माखौ लानांगौब्रा हेद फाग्ला आं नोंसिनि मोननायखौ मिथियालै
Hei जाम्बालाय नोंहा गर्लफ्रेन्ड दंखायोना माखौथो सिन्था नोंलाय जाम्बा है फाग्ला गर्लफ्रेन्ड थाखाबाबो गिनांगौलै हिनजावफोरखौ मा समाव सोरजों खारफालांगोन फात्ताखौनो मोननाय नङा दाख्लैबा जोंनि लोगोनि गार्लफ्रेन्डआ सोरजोंबा हौवाजों खारफालांबायनो फात्ताखौनो मोनलायासै बेसारा अखानायैसो फात्ता मोनबायनो हाबा जाखांबासो फाग्लाया जि गाबदोंलै मोनबा हाबा जानायबाबो लाबावनो बेसारा अन्थाव बाथाव खम दुखु नांदों बे सिबायलाय गाबनायानो खिज्रायलायदों फाग्लाया सेसखासैलाय ओइ फाग्ला आं मोनों बायदि गदायसो लानो लुगैबाय आं लादो अब्लालाय माथो खोथा दं जाम्बालाय माबा बोरै फथायनानै लानो हायोब्रा नोंलाय फाग्ला एसे खोन्थादोना आंबो है जाम्बा जेबो नङा बेफोर जेब्ला हिनजाव गिबिखौ हाबा खालामगोन अब्ला हिनजावा नोंनिफ्राय बैसोआ एसे गिदिरसिनखौ नायनानै ला जेब्ला नोंनि हिनजाव गिबिया बुरियो अब्ला नोंहा सिख्ला गोरलैखौ नायनानै लादो आरो मा ओमफ्राय जेब्ला नोंना हिनजाव गदाया बै नोंनि हिनजाव गिबिखौ सोङो अब्ला बुंनानै लाबानो जाबायना बे आंनि आइ होननानै आया फाग्ला नङाबा माथो नोंगौथ' आरो थिगखौनो बुंबायलै नोङो फाग्ला आङो बुंखायो जाम्बा बिदिखायसो हिनजाव गदाय लानो हादों दा आंबो नोंनि आइडियाखौनो लामारनांसिगोन बाला नङाबा हिनजाव गदायखौनो मोननाय नङा आंबो फाग्ला हाय बे फाग्ला गोनां बोरमा फान्थाया बहा थांखो दे नागिरबाबो नुवासै आं फाफसा आंनि जिखौ सुलांलायबावाखै बिनि जिखौबो सुखायार' आङो सुनो थिनबा आंखौल' सुनो थिनबाथों बियो फाफसा बोरमा फान्थाया गावनि जिखौ गादामलिनासो दोनगोन आङो ओहो बयफ्रेन्डखौसो जि मिस खालामबायलैना आङो दिनैहाय मानोबा जि मिस खालामदों बयफ्रेन्डखौ खोन्थाया हसिया गारनानै गुबुनजों हाबा जाफैबाय आङो आंखौबा दा मा साननानै दङ बेबा फनसो हरनानै सोंहरसै नामा आङो बे फाग्ला गैयियाव ओमफ्राय आंनिखौबा हमगोन ना हमाथाय बियो हमाबाथाय बेजों आं रायलायनो लुगैबाबो मोननाय नंला र' थेवबो हरनाय नायनांलां हमगोन ना हमा जिखुनु हरनि र' सोरबो हरखोब्रा आं सिंगोल मानसिनावलाय हे माथो आंनि गोसोथोनाय हाबा जायनायासो हरदोलै थोस मोनाङैनो हरलाबायखोब्रा आंनावलाय फाफसालाय हाबा जाखांना बायलां बाराखौबा आंखौ इमान सिगांनिबो फाफसा सान्थि मोनाखै नामा बियो आंनाव खबर हरदों आरो हरबावबायसो फाग्लिया है दाना हरगोनलां बाल आरो हरबावबाय र' हमना थिगसे रायहरनां सानैखौ हेल' सना हे माथो सनासो होनलायलायबायलै फाग्लिया हाबा जानानै आंखौ मानो सना होनबावखो दे हेल' सना हेल' आयौ आंखौ मासे सना होननानै बुंखोलै आंखौ फाग्लासो खालामफिनसिगोन नामा माथो आयै बिदिनो आंखौ सना होननानै बुंबाय थाग्रा दंनायमोनब्ला गोसोखौ रागा जोंदोंबाबो सान्थि मोनलायो बिदि सना होननानै बुंग्रा थानायमोनब्ला हेल' सना हेल' आं नोंखौ जि मिस खालामदों नों मानो रायलाया हो नोङो आंजों सना आंखौ सना बुंनानै गोसोखौ आंनिखौ फाग्ला खालामफिनसिगोन बियो जावलिया बायदि सना नों मानो रायलाया होद गाबबायसोनदांलै मानसिया होद आंबो गाबथानानै रायलायहरनोसै नामाथाय खदैखौ मेगनाव फुननि र' इमसनेल जाफ्रानै रायलायहरनि र' आंखौ इमान सिगाबदोंथ' सालिया सनालै आंखौ बावलांबाय नामा नोङो मा पापि आंखौ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जानानै आंखौ मानो दिनै कल हरबावदों मानो गोसोखांबावदों आंखौलाय ना हौवाजों नांलायदों नामा हौवाजों नांलायनायखाय आंखौ गोसोखांहरदों नामा नोंलाय है बिदि नङालै सना आं नोंखौ हाबा जादोंबाबो सानफ्रामबो मिस खालामबाय थायो नङा साला हौवाजोंसो नांलायनानै रायजानानै आंखौ गोसोखांदों नङा होमबा नोङो बुजिखायो दे आङो बुजिखायो हमनो हाखाजोबो आङो बिदि नङालै सना नांलायाखैबा आंखौ मानो गोसोखांनानै हरदों नोंलाय हाबा जाखांनानै साला नोंनि थाखायनो दाख्लै आङो मा खालामगोन मा मागोन जानानै बानलु बिफाङाव फासनानै थैनोसैमोन आरो नङाबा थास' बिफाङाव फासनानै थैनोसैमोन आरो बेयावबो थैयाब्ला हाखराव बारजोबनानै थैनोसैमोन बुं आंखौ मानो गारनानै गुबुन सेंग्राजों हाबा जाहैया नोङो आं मा बुंनो सना साख्रियाव लाखाय फैफ्लांबाय आङो नाथाय हिनजाव गदायसो जानानै थानांबाय नोंखौ दाखालि हाबा जादों होननानै खोनाब्ला बिराद गाबदों आङो बिराद गाबदों मानो साख्रियावला हौवा होनबानो फाग्लि जायो नोंसोरलाय दाना मा मोनदों हिनजाव गदायसो जानानै थानांबाय नोङो बुंनाय सल'खौ खोबलानानै गाबलानाङा आंनि सिगाङाव हाबा जाखांनानैसो आंखौ दासो गोसोखांनो रोंबाय नाथाय हाबा जायैनि सिगाङावबा आंखौ गोसोखांनो रोङाखैमोन हाबा जाब्ला मा जागोन होननानै सरिलाय बेबि दोन बेबा हाबा जाखांनानै आंखौ बेबि होनो नाङा नोङो लाजियो आङो दासो हाबा जाखांनानै सरि बेबि होनबा जायोनालै दा आं नोंखौ लायफिननो हागोन ना मागोन सरि बुंनानै नोंथ' हाबा जाखाबायना नों आंखौ सरि बुंदोंबाबो नों आंनि जानो हानाय नंला सना आंखौ बावनो नाङा नोङो आं गुबुनजों हाबा जादोंब्लाबो आंनि गोसोआ दाबो नोंनि फारसेल' दङ आंनि फारसेल' दङबालाय मानोथो आंखौ गारनानै थाङामोनलै नोङो दानसाला लेक्सार मारा दासो बुंनानै लाब गैया गाबथानाङा आंनि सिगाङाव बुंनाय सुरुखो दासो मोजाङै रायजो जादो नोंहा नोंनि हौवाजों आं बायदि साख्रि गैयै हौवाखौलाय सोर फसायनो फसायबाबो साननैसोल' नाथाय अराय समनि थाखाय नङा दोन गुड बाय आंनि सिगाङाव गाबथानाङा आंनाव जिन्दगि दाहरसै नोङो फाफसि नोंहा गुबुनजों हाबा जाखाबाय स' मोजाङै रायजो जालांदो बेजोंनो गदायबाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन I love you
नोंनि I love you आ खामानि गैला बेयाव दुदु